Kilo gua na kor price ko. Kundu gaun price ko. Oi kor price ko. लामायाव सासे नेग्रा आरोना लामायाव सासे थाबाय लिउलाय जा ज' लिउलाय जा नलेज एसे मारिमु बुलाय जा यारफ्रा गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरलायबाय गासिबो नायगिरि बिथांमोननिसिम दायो नोंथांमोना क्लिपाव नुबाय जोंहा फिसा फिसा गथ'फोरा गोबां भाइराल जाबोगासिनो दङ बर'खि जा आसामिसखि जा नैबे जितु भिडिअ होनाय क्लिप होनाया नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबासो बुजि मोनगोन आरोना आं भिडिअखौ जोबजासे माने होलांनोसै दा साननैसो सिगाङाव जाना थांदोंमोन बियो भिडिअआ बर' गामियाव आसामिसा हाबफैनानै माने स्कुलाव आरोना स्कुलावनो बेबायदि माने गाज्रि खामानि मावनो नागिरदोंमोन आरोना सानैसो नैयाव साब्रै साथामसो दोङो नोंथांमोना भिडिअखौ नायबा मोनसिगोन दा गिबियावनो मेन्देला ब्रह्म सारनिखौ बुंनोसै मेन्देला सारनि माने बिफाया थैबाय आरोना बिथाङा अलरेडि गावनि फेसबुकनि गेजेरजों फोरमायहरदो दिनैनिफ्राय आंहाबो बिफा गैला होननानै बेनिफ्राय गासिबो मोनथिखाबाय निउसावबो मिया नुनाय जादों बिथां मेन्देला सारनि बिफाया नोंथांमोना मोनथिखाबाय सोरबा सोरबा मोनथियाखैमोनबा आङो नैबे आपडेटआव बुंना होनाय जाबाय दा जोंनिफ्राय बेनो खावलायनाय बिथांनि बिफाया सोरगोआव आलो गोजोन मोनहैथों होननानै जोङो खावलायहरनाय जाबाय दा बेनोसै दा नैबे आपडेटसा लोगोफोर नोंथांमोना क्लिपाव नुखाबाय जोंनि लाइमोनफोरा माने जेबो बुजि रोंला आरोना जोंनि बर' स्कुलाव हाबनानै माने गोबां थांलाय फैलाय खालामबाय थायो नोंसोर सानैसो लाइमोना दा आंनो लोगोफोरा फोरमायना हरनाय बायदिबा बिसोरखौ रावबो नोजोर होनाय जायाखैमोन दा बिमा बिफानि बाथ्राखौबो मा बुंनो बिमा बिफायाथ' रावखौबो गाज्रिनि थाखाय फोरोङा सब लाइमोनखौनो मोजां जाथों होननासो फोरोंनाय जायो दा नोंसोरबायदि लाइमोना बुजिनो रोङाखै गावनि बिमा बिफानि अननायखौ साननो रोङाखै इयुननि थाखाय लाइफनि थाखाय साननो रोङाखै मा खालामबा मा जागोन दा जोंनि गेदेरफोरानो गोबां बेबायदि देखायगासिनो दङ आरो लाइमोनफोरा मा दा नैसोर लाइमोननि भिडिअखौ नोंथांमोना फार्स्टआवनो नायग्रोना ला आं होलांगासिनो नाथाय बर' नङा बिसोर लाइमोना साब्रै साबासो दोङो माने आसामिससो आरोना असमिया मानसिसो दा नैबे स्कुलाव माने हाबनानै गाज्रि खालामनायदोंमोन आरोना गाज्रि जालायनायदोंमोन जोङो भिडिअखौ नायग्रोनि मा दोङो मा बुंदो थौग्रो Kor price Kilo gua na kor price ko. Kundu gaun price ko. Oi kor price ko. लामायाव सासे नेग्रा आरोना लामायाव सासे थाबाय ओमफ्राय नैबे गस्ला गुफुर गाननाय नैबे नेग्रा आरोना बिसोर गासै साब्रै कर हयतो लगे हा अरे की ने दादा तोंडी तू स्कूल बोले ना देन नाकी गांव मानू मातिन नाकी त्या को सॉरी दादा सॉरी न होय सॉरी तू स्कूल बोले जानी बो लगे ने ये दाई नु लगे हा हा को बोले त गांव मानू आरो दिम निकी को माने सॉरी दादा सॉरी न होय की सॉरी तू स्कूल बोले जानी बो लगे ने लगो जा দূৰৰ আছে এনে এনে কিবা কৰিব আহিছে মানে এটা চাব আহিছে কিবা কৰিব নহয় কি চাব আছে হা নহয় এই हा আমি মানে দূৰৰ আছে এনে কিবা কৰিব আহিছে মানে এটা চাব আহিছে ইয়াত চাব আহিছে কি চাব আছে ইয়াত বই নেকি হা নহয় এই আটা এনেকা নহয় यारफ्रा जल्दी उलाय जा नलेज एसे मारिमु बुलाय जा यारफ्रा মানে দে ওরে চাকি চাকি পিটাই দিই তো কর দূৰৰ চলি কি কৰিব আছে এটো কোনে ಇದು ಕೊ ಪ್ರೈಸ್ ಇದು ಸರ್ গোরতো কর হইছে তো রাউন্ড হ্যাঁ মা দেখো ফোন দে মানে আপে কোন নামটা কোছ ফালতু করিব আই থাকে না আপে কোন নামটা কোছ ইয়া বলরা আইলে হ্যাঁ কতনি পড়া ইয়ার বইলে তো ডিউটি দিয়া ডিউটি দিয়া মই মানে বাদুর মারিব ইয়া আসবে এই ওকলে বেজা ফটো পাটি আছে মই ভাবিছি ইয়া খাইবা হবল मिनेक्सनवा यारफ्रा उलाय जा नगले मारू मार खाबि मान কম্পিউটার না ইসুরে ফালতু একদম মানে স্কুল ওখানে নিতে কম্পিউটার শুনিও যা যা ওদার ইনে বনা পায় ইয়াতে ওরে গাঁৱৰ মানুহ যে ডাঙৰ মানুহ মাটি পিটিকে কিবা কৰিম নহলে ওদর লাল মারছে আইফোন লাগি না স্কুলত বেলগল লাল মারিব বেলেগত যাবি বেলেগত স্কুল বলে গম পাই
बिसोर साब्रैबो आरोना ओमफ्राय नैबे गस्ला गुफुर गाननाया नै बावै नेग्रा बावै जिरायनानै नेबाय थाग्रा आरोना ओमफ्राय बै सासेया सिगांथारनिया ओइ लामायाव नेग्रा बाइकआव नेबाय दंमोन आरोना इयो ओमफ्राय जों हाबफैनाय लोगो लोगो फन हरना खोथा हरदोंमोन बियो एक्सुवेलि बे स्कुलाव लुदों लुनाया मोजांनि खोथा नाथाय मोनसे खोथाया जाहैबाय बावहाय बेराबो गैया दुमनाय ओमफ्राय गेटबो गैया आरोना ओमफ्राय आरो मा गैया स्कुलाव खोरखि सोरखि जेबो गैया आरोना ओमफ्राय दरजा सरजा जेबो गैया बावहाय बेखायनो बिसोरो फैबाय थायो आरोना बिसोरल' नङा आरो बेलेगफोराबो फैयो जाहैबाय बावहाय गामिनि बोराय बुरैफ्रा माखासे आरो गथ'फोराबो नुयै जाहैबाय नुबाय थायो आरोना ओमफ्राय सानमानि फैयो हरमानि फैयो जाहैबाय आरोना बिसोरो बेखायनो दिनैहाय जोङो दखानाव फैनायाव एक्सुवेलि लोगो मोनदों आरोना बिसोरखौ बेखायनो जोङो फैनानै बिसोरखौ बिदि दबथायबाय आरो दा फैनो नंला होननानै दिनैनिफ्राय दायो जोङो गासिबो क्लिपखौ नायनानै लाबाय दा मा बुंबावनो सानफा एफा जोङो ब्राउजार खुलिबा एबा जों ससियेल मिडिया फेसबुक इन्सटाग्राम खुलिबा बेफोरबायदिल' नुनो मोनगासिनो आरोना दा मा साननानै लाइमोनफोरा गावनि इयुननि थाखाय गावनि लाइफखौ बावगारनानै बेफोरबायदि खामानिखौ मावनो नागिरगासिनो जों जेबो बुंनो हाला दा बिसोर गोबां खोथा दोङो माने बिसोरोथ' लाइमोन जेबो बुजिनो रोङा जेबो बुङा बेबायदि जायो आं मोनसे बाथ्रा बुङो जोंनि बर' समाजाव गोबाङा बुथार जाजादो गोबाङा गाज्रि खालामजाजादो आरोना लाइमोनफोरा दा बिसोरखौ रावबो जेबो हमथानो रोङाखै आरोना जोंनि बर' हारियाव माबा मोनसे फिसा दाय मावबा माने बिसोरखौसो जोंनि बर' हारिफोरा गोबां मेगनजों माने नोजोर होनो रोंगो आरोना दा बैफोरबायदि मानसिखौ मानो होबथानो रोङाखै गुबुन जाथिफोरा जोंनि बर' समाजाव हाबफैनानै माने जोंनि बर' लाइमोनफोरखौ गाज्रि खामानि मावबाय थादो बेफोरबायदि मानसिखौ जोंनि बर' समाजा रावबो होबथानो रोङाखै आरोना दा जोंनि बर'जों बर' नांलाय खमलाय जाबा एबा बर'जों बर' सोरबा दोनखारलांबा बेफोरखौ गोबां सावरायगोन गोबां रायखोमागोन आरोना ओरै थोरै बेखौ लाना खारबायनो ओरै थोरै बेखौ गाज्रि मावदों होननानै जोंनि बर'जों बर'बा बिराद नांलाय खमलाय खालामो नाथाय गुबुन जाथिया जोंनि बर' हारिखौ बुथारबा एबा सिनाहारि खालामबा बेफोरखौ मानो होबथानो रोङाखै थिग बेबायदि जायो आरोना बाथ्राया दा आं बुंबाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा जोंनि खाथि खालायावनो बेफोरबायदिया जागासिनो दङ आरोना नै दाखालिबावसो आरो लागाव जालायबाय आरोना लाइमोन सानै गुबुन जाथिजों लेनजाय जाग्राजों थिग बेबायदिनो माने रावबो होबथानो रोङा आरोना दा मा बुंनो जोंनि भिडिअ बुंना होबाबो माने खायफा गाज्रि मोनो आं मोनसे बाथ्राखौ बुंनो नागिरदो जोंनि बर' समाजाव गोदान मा रुल्स ओंखारदो मा नियम ओंखारदो माने सोरबाफोर माबा मोनसे भाइरेल जायोबा एबा नुबोगासिनो दङ जोङो माने हाबा जानायफोरा गुबुन हौवाजों गथ' थाखानाबो खारनाय एबा माबा मोनसे गाज्रि जानाय दा सेन्डाल आलायो आरोना माबा मोनसे भाइरेल जायोबा गोदोनायाव सेन्डालनि माला आलायगोन आलायनानै दोखो बुयो आरोना दोखो मानजियो दा बेफोर नेमा बिराद गाज्रि आंनि बुंनाय बायदिबा गुबुन हारिखौ जेबो सेन्डालथ' बाद गुबुन हारिखौ आखाइखौनो होनो हायाखै दाबो लागै आरो जोंनि बर' हारिफोरखौ ना सेन्डाल आलायगोन सेन्डाल आलायनानै गोबां लासिं खालामगोन केमेरायाव A to Z लागोन थिग बेबायदि खालामगासिनो दोङो दा बेफोरो मा रुल्स आरोना गोदान नियम मा गोदान ओंखारदो बेफोरो माने सेन्डाल आलायनाय नुगासिनो दोङो जों गासैखौबो दाख्लै बयो तेजपुर साइडथि जानायाबो माने सेन्डालसो आलायबावनाय आरोना बेफोरनि A to Z भिडिअ लाबोआखै माने सेन्डाल आलायदों माबा हौवा गारना खारनाय बेबायदि नुबोगासिनो दा नुबायना साननैसो सिगाङाव ना साननैसोना मिया ना दाख्लै जादोंमोन माने रिल्स बानायबाय थानायाव बिमाना बिफाया रायदोंमोननो जोंनि बर' गामिनि दाय बेखौ नाम लाना बुंला रिल्स बानायबाय थानायाव माने बिमाना बिफाया रायदोंमोननो दा बेयाव माने गुबुन हौवाजों खारसनलांबायनो आरोना मा जाखो बेफोरलाय मा आयेन जाखो गावनि न'खरनि मानसिया माबा मोनसे बुंनायावनो जुदि खारदोबा मा मानसि बेफोरो थिग बिदिनो बुंनो थांनांगोन दा मा बुंबावनो साननायाबो गोबां दोङो मानसिफोरनिया आलदा आलदा दोङो आंना साननाया बेलेग नोंसिनि साननाया बेलेग गासिनाबो सेम जाया नालाय दा बुजायबाबोथ' सोरखौबा बुंबाबोथ' गाज्रिसो मोनगोन बेनिखायनो जेबो बांद्राय बुंला आङो दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन जास्ट आङो नैबे आपडेटखौ लाना फैनाय जाबाय लाइमोनफोरनि थाखाय जे बिदि जानाङा रावबो
मोजाङै था मोजाङै फराय बिमा बिफानि मान सन्मान लाखि आरोना लासि सिं जानांगौ जेबो खोथा गैया माबा मोनसे गाज्रि देखायनानै फेमास जागोन भाइराल जागोन बे नङा टाइमा सबनियाबो समान जाया सबनियाबो मिलाया टाइमा नोङो माबा मोनसे गोरोन्थि मावदो नोङो सानफ्रामबो गोरोन्थि मावबाय थानो हाया सानसे नङा सानसे जोबजाखायो आरोना बेनिखायनो गोबां बुजिनो गोनां जायो गोबां मोनथिनो गोनां जायो मानसिफोरा लाइफआव फैदों जाहाथे एसे मोजाङै जाना थांनि बेफोरखौ साननांगौ आरोना दा बिमा बिफायाबो ओरैबायदि खस्थ'यै नोंथांमोनखौ फेदेरनाय माबानाय दा बिमा बिफानि मेगनाव मोदै लानो गोनांबा बिमा बिफाया नोंसोरखौ खस्थ'यै जाहोनानै फेदेरनानै दासिमबो नोंसोरनि बिबानखौ गाज्रि बिबानखौ लाफिननो गोनां जायोबा बेफोरनि पापा सोरनियाव थागोन गासिबो लाइमोनफोरनाव थागोन बेनिखायनो बिमा बिफानि माबाखौबो आयेनफोरखौबो एसे बुजिनांगौ मानिना लानांगौ खोथाफोरखौ गोबाङा भाइराल जाना थांगासिनो जोंहा दा फेसबुकाव नुबोगासिनो दङ आरोना सोरबा सोरबि फेमास जानो थाखाय माबा माबि हय देखायलाबायो माबालाबायो फट' लायो भिडिअ बानायो रिल्स बानायो मा देखायो दा बेफोरखौथ' बुंनो थांला आङो गाज्रिसो मोनगोन नामथ' लानानै बुङाखै आरो रावनिबो गोबां नुबोगासिनो आरोना बेबो सिख्ला मानसिबा बेलेग बाथ्रा लाइमोन सिख्ला मानसिबा बेलेग बाथ्रा हाबा जानायानो देखायो आरोना बेबायदि थ' मा बुंबावनो बिसोरनि थाखायनो जोंनि लाइमोनफोरा जानांगौ मोजां जानो रोङाखै बैफोर हाबा जानायफोरानो देखायग्रोयो आरोना मा दंबावो नोंसोरनि हासबेन्डफोरा मा बुंनो रोङा नामा बैफोरबायदि हासबेन्ड जानांगौमोन जोङो ओरैबायदि शिक्षा होगौमोन बेफोरबायदि वाइफखौ हासबेन्ड थासेयावबो जुदि बेबायदि गाज्रि देखायोबा बेफोरनि मिम्सखौ ओरैनो ओंखारा मिम्सफोरा ओरैनो ओंखारा माने बेफोरनि आखलखौ नायनानैसो बेफोरनि माबाखौ नायनानैसो मानसिया मिम्स बानायो माबा मोनसे मिम्स बानायबाय ओमफ्राय बुङो ओरै थोरै बानायदो ओरै थोरै केस होगोन माबा होगोन नोंसोरनियानो गोरोन्थि दङ सिस्टारमोननियानो गोरोन्थि दङ जे माबा माबि जि देखायनांगौ गस्ला खुनानै रिल्स बानायनांगौ बेफोरथ' नायथाव जाथावना बाथ्रा नङाना गोदोर उन्दै नायनाय जायो भिडिअखौ दा लाइमोनफोराबो बेबायदिनो सोलोङो जोंहा मादैया बेबायदि देखायनानै रिल्सआव बेबायदि लाइक मोनदो बेबायदि फल'वार्स मोनदो आंबोथ' देखायजागोन थिग बेनो जायो मोजांनि लोगोआव गाज्रि जायो गाज्रिनि लोगोआव मोजां जायो बेनोसै आरोना आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय रावबो गाज्रि मोननांला दा बेनोसै लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन फिसा आपडेट होनाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम भिडिअखौ कमेन्ट खालामनो दाबाव थेंक इउ सो माच